जाख्लग्रा बेरेखा हान्जानि जेयाव फिन सासे सोरखारि साख्रिआवला। हा फाननाय गनायथिलाय होनायनि मुङाव 4,000 रां लानानै हमजायो शौकात आलिया। हमजानाय शौकात आलिया बजालि जिल्लानि सरुपेटा रेभिनिउ सार्केल मावख'नि जुनियर एसिस्टेन्ट। आसाम सोरखारनि जाख्लग्रा बेरेखा हान्जानि संदाननायाव खायसे सोरखारि मावख'गिरिफोरा रां जाख्ल'नायनि दायाव गोबां समाव हमजाबोदों आरो बे बिथिङाव आसाम सोरखारा गोख्रोंनिफ्राय गोख्रों राहा लाबोनायखौ नुनो मोन्दों। नाथाय दासिमबो खायसे मावख'गिरिफोरा बेबादि आखुनिफ्राय सोलायनो रोङाखै। बेबादि समावनो दिनै फिन सासे मावख'गिरिया हा फाननाय गनायथिलाय होनायनि मुङै उदाङै 4,000 रां लानाय फोरमानजों जाख्लग्रा बेरेखा हान्जाया हमो। आसाम सोरखारनि जाख्लग्रा बेरेखा हान्जाजों हमजानाय सुबुंखौ बजालि जिल्ला सरुपेटा रेभिनिउ सार्केल मावख'नि जुनियर एसिस्टेन्ट शौकात आलि होनना मिथिहोदों। मख'नो गोनांदि शौकात आलिखौ लाफानानै देग्लाय गुबुन गुबुन बिफाननि साख्रिआवला मावख'गिरिफोरनि हमजानाय बिबाङा दासिम सा 70 जाबाय होनना आसाम सोरखारनि जाख्लग्रा बेरेखा हान्जाया मिथिहोदों। गोदोना सानाय, सिनस्रि सानाय, जरा जरा सानाय, हान्थु सानाय आरो खर' सानाय बायदि जेंनानि फाहामथायनि मिरु एसआइ निउर' थेरापि। सापागुरिनि बेंटल गेटआव। आथिं फारसे थांनानै थाब्लि खावसेयाव सागाबाय थायो आरो मैया नाजाफैदोंमोन नालाय दा एसे मोजां दं आरो। आङो निउर' थेरापिस्ट बङाइगाव सापागुरिनि बेंटल गेटआव बाहाय बे आं निउर' थेरापि होनाय मोनसे थेरापिस्टखौ आं सालायो। दासिमहालागै आङो 10 मास जाबाय बाहाय। 10 मासनि गेजेराव गोबां मानसियानो माने बेबायदि हामनानै थांनायखौ थांबाय, मोजां मोनबाय। सोरहाबा पेरालाइज, सोरहाबा बेबायदिनो सिनस्रि सानायफोर, सियाटिका जानायफोर, सार्भाइकेलनि प्रब्लेम बा हान्थु सानाय, एंगल सानायफोर, टेनिस एल्ब'फोर, माइग्रेनफोर नैबेफोर बेमारफ्रा हामनानै थांबाय। सिनस्रियाव सानाय जादों आरो बेनो आथिं फारसे थांनानै थाब्लि खावसेयाव सागाबाय थायो आरो मैया नाजाफैदोंमोन नालाय दा एसे मोजां दं आरो दोनथ'ला माइना फ्रि। दा मोजां मोनबाय आरोना? आं सिनस्रि सानाय जादोंमोन फार्स्टआव, सिनस्रि सानाय जानानै थाबायनो हायि जादोंमोन। 1 सप्तायानो जाबायमोन। खामानि जादोंमोन, दा बेयाव फैनानै माने थाबायनो हाबाय। दा मोजां मोनबाय आङो, मोजां थाबायनो हाबाय।